बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै NLFB आफादनि गिबि गायसंथाय सान। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि NDFBनि मोनब्रै हानजा एबसु UBPO आफादजों भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव सावरायलायना बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिया जानानै थांदोंमोन आरो बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि उनावनो आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा NDFBनि मोनब्रै हानजाया भारत सरकार आसाम सरकारनो गावसोरनि गासै हाथियारफोरखौ गथायनानै होदोंमोन। नाथाय बर'नि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावबो माखासे बारग' NDFBनि लिडार आरो केडार बिथांमोना गोजोननाय मोनैयाव फिन हाग्रायाव थांफिनना एम बाथा बिथांनि दैदेननायाव गोदानै आखायाव हाथियार दैनानै सोमावसारग्रा NLFB आफादनि जोनोम जाफिनदोंमोन। अदेबानि NLFB आफादा थांनाय 2020 मायथाइनि 12 अक्ट'बर अदेबानि दिनैनि सानखालिनो जोनोम मोनदोंमोन। नाथाय रायखांनो नांगोनदि बिथांमोना एबा NLFB आफादा बर'नि मोनफ्रोमबो आफादनि हांख्रायनायाव सोरखारजों गोजोन सावरायनो थाखाय NLFBनि गायसनगिरि एम बाथाजों लोगोसे NLFBनि दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना थांनाय माखासे सान सिगांनो बिटिआर ओनसोलाव गोजोननि थाखाय सावरायनो फैफिनदोंमोन आरो NLFB आफादनि सोरखारजों गोजोन सावरायनाया दासिम सोलिगासिनो दं होननानै मिथिनो हानाय जादों। मख'नो नांगोनदि NLFB आफादा दिनै गिबि गायसंथाय सानजों लोब्बा लाखिनानै बे गायसंथाय सानखौ क'क्राझारनि गावसोरनि थाग्रा डेजिग्नेटेड केम्पआव खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो नांबावगोनदि गायसंथाय सानजों लोब्बा लाखिनानै गिबियावनो बिथांमोना मुंख्लंफोरनो बिबार बावग्रोदों आरो बे सानजों लोब्बा लाखिनानै NLFBनि गासै दैदेनगिरि लिडार आरो केडार बिथांमोनानो गोरिब सुबुंफोरनि थाखाय गावसोरनि थै दानबो होनायखौ नुनो मोननाय जादों। थै दान होनाय हाबाफारिनि गेजेरजों लोब्बा लाखिनानै NLFBनि मासिगिरि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो दि गासै NLFB बिथांमोनानो दिनै गाव गावनि थैखौ गोरिब सुबुंफोरनि थाखाय एबा जायनाखि रां गैजायै गोरिब नखरनि लोमजानाय आरो थैनि गोनांथि जादों बिथांमोना जाहाथे थैखौ मोननानै गावनि जिउखौ बासायनो हायो बिनि थाखायनो दिनै NLFB बिथांमोना गावसोरनि थैखौ दान होदों होनना बिथाङा फोरमायथिदों आरो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला गोरिबफोरनो थै दान होनाया गावनि जेबो खहा जाया। जुदि सोरबा लोमजानाय गोरिब सुबुंनो गावनि थैखौ दान होनो हायो अब्ला बे सुबुंनो जिउ होफिननो हानायसो जायो। बे बाथ्राखौ NLFBनि मासिगिरि बिथाङा दिनै बुंथिनानै होयो। बेनिखायनो बिथाङा गासै रायजो राजाफोरखौनो गोरिब सुबुंफोरनि थाखाय एबा गावनि थै दान होनायखौ गिनो नाङा होननानैबो बिथाङा बुंथिबावो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङा दिनै मोनसे गोनां बाथ्रा फोसावनानै होदों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गुदि आरो गेजेर फरायसालिनि जानो गोनां टेट आनजादखौ फैगौ 3 अक्ट'बर 2021 खालिनो खुंफुंनाय जागोन। बे बाथ्राखौ दिनै बिथाङा मिन्थिहोदों। नाथाय मिन्थिनो मोननायाव टेट आनजादखौ 24 अक्ट'बर खालिनो खुंफुंनाय जागोन होननानै मिन्थिनो हानाय जादोंमोन। नाथाय दायो बिथाङा रोखायै मिन्थिहोनाय बायदिब्ला गुदि आरो गेजेर फरायसालिनि खुंफुंजानो गोनां टेट आनजादखौ फैगौ 3 अक्ट'बर खालिसो खुंफुंनाय जासिगोन होननानै बिथाङा मिन्थिहोयो। मख'नो गोनांदि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि रनज पेगु बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बे खौरांखौ मिन्थिहोनाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बिमा दुर्गा फुजानि गिबि सानावनो भारत भुटान सिमना ओनसोलाव बस्थायै बस्ता गुलि बारुद गोहोगोरा रकेट लन्चारनि बेरखोन्दाफोरखौ बोखांनो हादों होननानै मिन्थिनो हानाय जादों। मख'नो नांगोनदि बाक्सा जिल्ला SP राजेश सिं आरो तामुलपुर महकुमा पुलिस बिफाननि रुपज्योति कलितानि बिथोन बायदियै कुमारिकाटा पुलिस थानानि ज्योति नाथआ दरंगा मेलानिफ्राय पुलिसनि हेफाजाबाव हमनो हादों बेफोर बेफ्रुग्रा मुवा बेसादफोरखौ। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।